खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनै आं नोंथांमोननो अरुण'दयनिसो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। आरो गोबां ससियेल मिडियायावनो बा इउटुबाव गोबां इउटुबारफोरा बाथ्रा बुंबाय दं अरुण'दयनि 3.0नि 1250 रांखौ मोननो थांगासिनो दं होननानै गोबां इउटुबारफ्रानो आपडेट लाबोगासिनो दं लोगोफोर। नाथाय बियो बेसेबां सैथो? दा आसामाव रावनिबो सरखार गैथ'वा। जेब्ला 4 मे फैगोन अब्लासो आसामाव गोदान सरखार जागोन। गोदान सरखार जायोब्लासो बे अरुण'दयनि 3.0नि सायाव सावरायगोन। नाथाय बेयाव मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय गोबां आपडेट होब्लाबो बेखौ नोंथांमोना फोथायनो नाङा दि, मानो होननानै बुङोब्ला दा आसामाव सरखार गैया बयबो मिथिगौ। नाथाय जुदि आसामाव NDA सरकारा थायोब्लासो बा NDA सरकारा जुदि फैफिनोब्लासो नोंथांमोना अरुण'दयनि जि 1250 रां जि अरुण'दयनि 3.0नि फैसा, बे फैसाखौ मानि नोंथांमोना मोनगोन। आरो जुदि आसामाव जुदि NDA सरकारा जुदि गाव हारसिङै बा सरकार दानो हायाब्ला नोंथांमोना साननानै लाखा अरुण'दयनि जि राङारि अनसुंथाइ बे मानि द्रप जाबाय होननानै नोंथांमोना सानना लाखा। आरो अरुण'दयनि राङारि अनसुंथाइखौ मोननाय नंला होननानै साननानै लाखादों। नाथाय गोबां ससियेल मिडिया आरो इउटुबाव जि इउटुबारफ्रा गोबां बाथ्रा बुंबाय दं अरुण'दयनि 3.0नि 1250 रांखौ मोनसिगोन होननानै। नाथाय बेफोरो जेबो आपडेट ओंखारना फैथ'वाखै लोगोफोर। जेब्ला आसामाव गोदान सरखार फैगोन अब्लासो नोंथांमोना मिथिनो मोनगोन सोरनि सरखार फैगोन। बेखौथ' दा जेबो बुंनो हाया। जेब्ला NDA सरकारा थाफिनगोन अब्लासो नोंथांमोना अरुण'दयनि 3.0नि जि 1250 रां, बे 1250 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। नोंथांमोना दा मोननो हाथ'नाय नङा। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न' PMAYGनि जि न', बे न'खौ जाय बिथांमोना सिगाङाव मोनाखै आरो सिगांथाराव मोनखांबाय, भारत सरकारा बिथांमोननि थाखाय गोदानै मोनसे न'नि सेंसन खालामनानै लानानै फैदों दे लोगोफोर। नाथाय बेखौबो नोंथांमोना नैबे आसामाव दा मोनथ'गोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा दे लोगोफोर। दा आसामाव रावनिबो सरखार गैया नालाय, दा नोंथांमोना न'निबो फैसा मानि मोनथ'नो हानाय नङा। आरो आसामाव नोंथांमोना दा जुदि 4 मेआ जुदि फैखांनायनि उनाव सरकारा फैयोब्लासो नोंथांमोना साननानै ला मानि बेवहाय आसामाव गोदान सेंसन मानि गोदान स्किम बेफोरो लान्स जाफिनगोन आरोना लोगोफोर। दा 4 मेनि उनाव रिजाल्ट मोनखांनायनि उनाव जाय सरकारा फैयो बेनि उनावसो गोदान आपडेट मोनगोन आरो लोगोफोर। दा बेवहाय गोबां इउटुबारफ्रानो बुंबाय दङ बेवहाय प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनसिगोन, अरुण'दयनि फैसा मोनसिगोन, माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोनसिगोन होननानै गोबाङानो आपडेट लाबोबाय थायो। नाथाय नोंथांमोना फोथायनो नाङा, दा बेवहाय रावनिबो सरखार गैथ'वा। बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपनिबो फैसा मोननायनि जेबो आपडेट गैया। आरो बेवहाय प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'निबो फैसा हाबनायनि जेबो आपडेट गैथ'वा। आरो बेजों लोगोसे अरुण'दयनि जि 3.0नि 1250 रांनि फैसा, बे फैसा हाबनायनिबो जेबो गोदान आपडेट गैथ'वा। दा बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों। जोबथारनायाव नोंथांमोनखौ अननानै खावलायबाय, आंनि चेनेलखौ जुदि सोरबाफोर दासिमबो जुदि नायनानै ओरैनो दङब्ला साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे नोंथांमोननाव आंनि जे गोदान आपडेटफ्रा सिगांग्रो सौहैनो हानायनि थाखाय नोंथांमोना नटिफिकेसनखौ अलाव होनानै ला। गोजोन्थों। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। थेंक इउ।